थांनाय 17 तारिखआव जोंसार मुसाहारि आरो जनक ब्रह्मनि फेक एनकाउन्टारनि बागै जोंनि क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादा दुखु फोरमायदों आरो बेजों लोगोसे जोङो आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ गोजौ नायबिजिरनो थाखाय हांख्रायहरदों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना न्याय मोनो जास्टिस मोनो दा बेखौ लानानै जोङो दिनैहाय बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा जोंनि गेजेराव गोबाङानो थांनानै बे न'खराव गोबां संगठनफ्रा थांनानै आरो गोबां सुबुंफोरा थांनानै बे न'खराव थांनानै दुखु फोरमायहैदों आरो बिथांमोननि दुखुआव बिथांमोनहा दुखु जाहैफादों। दा जों बे खाबुखौ लानाय जायाखै। जाय हक दिनैहाय जों बिनि गेजेरजों जोङो जे जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि नंखाय फाव फान्दायनानै बेबायदि फेक इनकाउन्टार जानाया दानिल' बाथ्रा नङा, आगोलनिफ्रायनो जाबाय थाबोदों। दा बाहाय थांनानै गोबां संगठनफ्रा थांनानै हामबायहैदों, नाथाय बाहाय जोङो नुनो मोन्दों बे प्रेस मिडियानि गेजेरजों गावजों गावनि गेजेराव जों सोंखारिलायनायसो जों नुनो मोन्दों। दा बेवहाय जोंहा माखासे गोबांथार खहा जागोन। जिहेतु जों गावजों गावनो जुदि बेबायदि रायलायलायोबा, गावजों गाव जुदि फोथायलायनो हायाबा जोंखौ रावबो फोथायनाय नङा आरो जोंनि सायाव गुबुन मानसिफ्रा मिनिगोन। दा ओंखायनो जों बर' समाजनिफ्राय बेखौनो खावलायनो लुबैदों जे जाथिनि अलखद समाव माहारियारि आफादफोरा जेरैहाय बर' थुनलाइ आफाद, एबसु आरो आफाद, मोनफ्रोमबो आफादानो आरो जोंनि समाज आफाद खौसे जानानै जोंनि बिनि बागैसो जोङो होबथानायनि बा आपिल खालामनायनि जोंहा खौसेथिनि गोनां। दा ओंखायनो जों बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बयखौबो खावलायनो सानदों जे जाथिनि अलखद समाव जों गावजों गाव सोंखारिलायालाबानो जों मोनफ्रोमबो दल संगठनफोरा जाहाथे जों खौसे जानानै खौसेयैनो जोङो आवाज होनो हायो। दा जों क'क्राझार जिल्ला बर' समाजा बेखौनो खावलायदों जे मोनफ्रोमबो संगठनफ्रा माहारियारि आफादफ्रा दहाय आं बुंलायनाय बायदि बर' थुनलाइ आफाद, आबोब, एबसु, बिएसइउ आरो सुरक्षा मन्च, आबादारि आफाद, बर' हारिमु आफाद आरो जों बर' समाजा जाहाथे जों ज'यैनो जों हाबाफोरखौ मावलांनो हायो, जों बेखौ खावलायदों। आरो मिडियानि गेजेरजों दुंहाव बार बारनायनि गेजेरजों दा गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों बे एकर्डनि सोमोन्दै, गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों। दा बे बाथ्राफोराव माखासे एकर्डआव मेरिट आरो डिमेरिट दं। दा मेरिट आरो डिमेरिटनि गेजेराव जोङो बाराद्राय एब्राबलि जों रावखौबो सोंखारि लाबानो जों जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनायाव हेफाजाब होनो हायो, जों बेखौसो मावनांगौमोन। दिनैहाय बे गावजों गाव बेबायदि नांलायलायनायनि गेजेरजोंनो दिनैहाय NLFBआबो जोनोम जादोंमोन। दा बिथांमोनहा खावलायनायनि गेजेरजों फैफिनबाय। दा ULB बे जोनोम जादों। दा बेबायदि जुदि थासारि थाबाय थायोब्ला जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव बे सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदिनो इनायैनो गावथारजाबाय थागोन। ओंखायनो जों क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादा खावलायनो लुबैदों जे बिथांमोनहा जाहाथे
फैफिनो आरो जुदि फैफिननो हायाब्ला बिथांमोननि बुंनायफोरखौ जाहाथे मोगथाङाव जाफुंहोथ'आ। जिहेतु बे खामानिखौ मावोब्ला जों बर' सेंग्रा सिख्लाफ्रा एकदम बेबायदिनो अयनायैनो जिउ खोमानांबाय थागोन। दा ओंखायनो जोङो क'क्राझार जिल्ला बर' समाज जानानै बेखौनो जों खावलायनो लुबैदों जे बिथांमोनहा जाहाथे फैफिननो हायो, जों बेखौनो खावलायदों। दा जोंनि गेजेराव गोबांथार एकर्डनि सोमोन्दै गोबांफ्रानो गोबां बाथ्रा बुंदों जे हाखु दावरा जादों, आरो सोरबाबा बुंदों एकर्डआव जेबो गैया, आरो सोरबाबा बुंदों एकर्डआव दङ, आरो सोरबाबा बिदिनो गोबांथार बाथ्रा बुंदों। दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानैनो दिनैहाय प्रेस मिडियानि गेजेराव गोबांथार इउटुब चेनेलनि गेजेरजों माने दुंहाव थासारिखौ लाबोदों। बे दुंहाव थासारिखौ जाहाथे इउटुब चेनेलनि जाय सालायगिरि बिथांमोनहाबो जाहाथे एसेबाबो जोंनि गेजेराव भुल बुजाबुजिखौ जोङो दोननानै एसेब्लाबो जोंनि बुंनायफोरखौ सोलायो, जों बेखौनो खावलायदों। दा जाय हक दिनै क'क्राझार जिल्ला बर' समाजा बे जोंसार मोसाहारि आरो जन कुमार ब्रह्म बिथांमोननि न'खरनि जोङो सोद्रोमाफोरखौ जोङो दुखु फोरमायहरदों। जाहाथे बिथांमोननि दुखुआव जोङो एसेबाबो दुखु मोनफादों। जाय हक दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो जों गासिबो बर' हारिखौ खावलायनो सानदों जे जोङो हारिनि अलखद समाव जोंनि हारिनि मोनफ्रोमबो दल संगठनफोरा जाहाथे खौसे जायो, आरो खौसे जायाब्ला जोंनि बे हारिया जोबस्रांनायनि लामायाव दं। दा ओंखायनो जों क'क्राझार जिल्ला बर' समाजनि जानानै बेखौनो खावलायनाय जाहैबाय जे मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा जाहाथे खौसेयै खामानि मावलांनो हायो।